Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसाम पुलिसनि भिडिअ खालामिया जोबोद गोबाव जाबायमोन जाय नोंथांमोना आसाम पुलिसनि भिडिअ नेगासिनो दङ नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम एडमिट नेगासिनो दङ बेनिफ्राय एग्जामनि डेट गोबां नेगासिनो दङ जेराव SI AV UB Constable Commando नोंथांमोननि AV Battalion एन्ड बेनिफ्राय AV Constable UB Constable ड्राइभार बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला ग्रेड 3 लेभेलाव दङ आरो लोगोसे नोंथांमोननि APR आव दङ सो बेनिफ्राय XNDB नोंथांमोना भिडिअ जायफ्रा नायदों कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो हानायसेबां शेयार खालाम एन्ड बेनिफ्राय टाइमा बारा गोबाव गैला नोंथांमोननि रिलिया जानो थांगासिनो दङ आरो बे रिलिया माब्ला जागोन जों बेखौनो एनालाइज खालामगोन नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामबानो जाबाय जायफ्रा आसाम पुलिसाव साख्रि मावनो नेगासिनो दङ दा बेखायनो जों थांगोन गोबाव खालामा अफिसियेल वेबसाइटआव बेनो जाबाय जोंहा SLPRB आव जोङो माखासे डिटेल्सखौ नायनोसै दा जों फैबाय SLPRB नि अफिसियेल साइटआव नोंथांमोना फैनांगोन SLPRB नि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि गोबां रोखोमनि पेज मोनगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना दाखालि बावै जोंहा मोनदोंमोन जे नोंथांमोननि हमना ला माखासे कनस्टेबल नोंथांमोननि एक्स सार्भिसनि थाखाय माखासे एग्जाम आरो बेफोर जोब्बाय दानिया फैबाय नोंथांमोननि फैनो गोनां बेनो जाबाय एडमिट स' नोंथांमोना मिथिगौ जे जोंहा मार्चआवहाय कड अफ कन्डाक्ट नांसिगोन इलेक्सननि अके एन्ड बेनिफ्राय एप्रिलावहाय इलेक्सन जासिगोन अब्ला इलेक्सन जोबनाय लोगो लोगो नैबे दान मोननैखौ गारस्रादो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जागायसिगोन बेनो जाबाय मेआव स' नोंथांमोना रिलिया मेआव जानायनि फुरा चान्सआ दंखायो मानोना रिलिया गोबाव लं प्रसेस दङ जेरै कमान्ड' दङ बेनिफ्राय SI नि एग्जाम दङ बेनिफ्राय AV कनस्टेबल UB कनस्टेबल नोंथांमोननि गोबां रोखोमनि APR आव दङ ड्राइभार दङ बे रिलिया कम्बाइन जागोन नाथाय नोंथांमोननि फार्स्टनि कमान्ड' रिलिया थाबनो जानो हागौ मानोना कमान्ड'आव थाबनो रिलिया जानो हागौ मानोना बेयाव जन वाइसआवहाय डाइरेक्ट जागोन रिलिया नोंथांमोना बेखायनो नोंथांमोना कमान्ड'आव एग्जाम गैखाया जास्ट कमान्ड'आव फिजिकेल टेस्ट नोंथांमोना जाबाय बेनिफ्राय साइक' टेस्ट जानानै नोंथांमोननि काट अफ थांनानै नोंथांमोननि साख्रि अब्ला जोबोर थाब फैनो हासिगौ कमान्ड' लेभेलाव बेखायनो बयबो प्रेक्टिस खालामबाय था जायफ्रा कमान्ड' जानो नेगासिनो दङ नोंथांमोननिया फंबायमोननिया थाबैनो एडमिटआ मोननायनि चान्सआ दंसै दा हमना ला जानुवारि जोबखाबाय अके दा फेब्रुवारि हाबबाय फेब्रुवारियाबो नोंथांमोना नै जागासिनो दङ गेजेर हाबखाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि टाइमा बारा गोबाव गैला नोंथांमोना नैबे मार्च बेनिफ्राय एप्रिल नैबे मास मोननैया फुरा फुल प्रेक्टिस थानांसिगोन बेनिफ्राय मेआव लोगो लोगो एडमिट होयोबा नोंथांमोना फिजिकेल टेस्टखौ होनो मोनगोन बेनो जाबाय कमान्ड' लेभेलाव स' बेनिफ्राय नोंथांमोननि AV आरो UB कनस्टेबलाव एबा नोंथांमोना APR आव एबा नोंथांमोना ड्राइभाराव अके स' नोंथांमोननि रिलिया हमना ला मेनि गेजेर सप्तायाव जानायनि चान्सआ दंसै मेनिफ्राय जुननि गेजेराव जागोन जुलाइआव जाया जुलाइआव एग्जामसो कन्डाक्ट खालामगोन होनना बुंदों ओंखायनो जुदि बिथांमोना जुलाइआव एग्जाम कन्डाक्ट खालामबा नोंथांमोनाहाय नैबे मे आरो जुननि गेजेराव नोंथांमोना रिलिया जाखागोन बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिसखौ हानायसेबां खालामबाय थादो बारा टाइम गैला नोंथांमोना जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो नाम्बार मोनगोन आरो लोगोसे एग्जाम होनानै नोंथांमोना साख्रि मोनगोन दा रिटेन एग्जाम होनोबा नोंथांमोना जुलाइआव जागोन बे 100% का बेखौ सिमा बुंखादों जेला स' बेखायनो बिनि रिलिया सिगां जागोन आरो लोगोसे नोंथांमोननि SI नि एग्जामाबो थाबैनो जागोन मेनि फार्स्ट उइकआव जानायनि चान्सआ दङ दा हमना ला फेब्रुवारियाव जाखाला बेनिफ्राय मार्चआवथ' जोंहा इलेक्सननि कन्डाक्ट नांसिगोन ओंखायनो नोंथांमोना थाबैनो रेडि जादो आरो लोगोसे आसाम पुलिसनि कम्बाइन रिलिया थाबैनो जासिगोन दा जायखिजाया XNDB नोंथांमोनाबो फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि थाबानो जाबाय आरो एग्जामनि थाखाय रेडि थाबानो जाबाय जानो हागौ नोंथांमोना एक्सट्रा जागोन बाट जाय नर्मेल केन्डिडेट्स नोंथांमोना प्रेक्टिसा मोजां थानांसिगोन बेनो जाबाय मेनलि फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम अके स' नोंथांमोना बे एग्जामा जायखिजाया नोंथांमोना जुलाइआव जाहैजोबगोन आरो नोंथांमोना फिजिकेल टेस्टआ मे आरो नैबे जुनावनो मेक्सिमाम जानायनि चान्सआ दंसै दा आं बेयाव मोनसे अफिसियेल नटिसखौ लाबोफिनबाय जेराव कनस्टेबलनि सायाव गासै पस्टआ जोंहा 5000नि बारामोन दासिम दाजाबनानै गासै 6000नि बारा जाबाय अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ बे बोसोरावनो दा बेयाव जुदि आसाम पुलिसाव साख्रि मोनोबा नोंथांमोना बेसेबां बोसोर मावथारनांगौ बेयाव मोनसे गाइडलाइन्स दङ जिखुनु जाया एसआइयानो जा कमान्ड' जा AV UB कनस्टेबल जा जायखिजाया आसाम पुलिसनि आन्डाराव साख्रि मोनोबा नोंथांमोना मिनिमाम बेसेबां बोसोर मावथारनांगौ आरो मावाब्ला बेसेबां रां होफिननांगौ बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ दा जों मोनदों नोंथांमोना जेब्ला साख्रि मोनगोन अब्ला एपइन्टमेन्ट मोनगोन अब्ला नोंथांमोना मा खालामनांगौनो मिनिमाम नोंथांमोनाहाय 3 इयार्स मिनिमाम 3 इयार्स अफ पिरियड नोंथांमोना मोनदों अके स' मिनिमाम 3 बोसोर नोंथांमोना खामानि मावथारनांगोन आसाम पुलिसाव जुदि मावाबा हमना ला जुदि गुबुन साख्रि मोनबाय एबा नों गारबाय अब्ला नोंथांमोना मा जागोन 3 इयार्स मावाब्ला स' बेवहाय मोनसे गाइडलाइन्स लिरनाय दङ नोंथांमोना बेखौ एसे नटिस खालाम जे PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै जुदि नोंथांमोना 3 बोसोर मावाबा बेवहाय मोनसे रिफान्ड होनदों जे बे रिफान्डआ जाबाय नोंथांमोना ट्रेनिं लानाय आरो ट्रेभेलिं खरसाखौ नोंथांमोनाहाय होफिननांगौ बेबादि सिस्टेमाव लिरनाय दङ दा बेखायनो हमना ला आसाम पुलिस मोनबाय बेनिफ्राय गुबुन जब मावनोसै नोंथांमोना 3 बोसोर जायासै अब्ला नोंथांमोना माखासे कस्ट अफ होनना बुंदों ट्रेनिं आरो ट्रेभेलिंखौहाय नोंथांमोना पे खालामनांगोन गभर्नमेन्टनो स' बेनोमोन आसाम पुलिसनि माखासे क्राइटेरिया नोंथांमोना डिटेल्सखौ नायबानो जाबाय मिनिमाम 3 बोसोर नोंथांमोना आसाम पुलिसाव साख्रि मावथारनांगोन दा बेखिनियानोसोमोन नोंथांमोननि बिग आपडेट आसाम पुलिस